आं गिबियावनो आंनिफ्राय आरो बर' विमेन जास्टिस फरामनि जानानै बे रंजालि बैसागुनि मुङावहाय नोंथांमोननो बयनोबो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। गासैबो मोजाङैनो दंना? आं बोसोरनैनि आगोलाव फैदोंमोन बेयावहाय फुराफुरि बोसोरनै। आं 2017 मायथाइनि मार्चनि 4 अक्ट'आव फैदोंमोन। अफकर्स दा बोसोरनै दानसे जाबाय, बोसोरनै दान मोननै, मास मोननै। बेनि उनाव आं फैफिननाय जादों। आं सानदोंमोन बाथ्रा बुंनायनि सिगाङावनो बैसागो नालाय बैसागो मोसानाय मोनसे नायनानै लागोन, एसे बैसागो मोनथों होननानैहाय। नाथाय मोसाग्राफ्रा रेडि नङानो। बेवहाय नोंथांमोना हयथ' बैसागो बोथोराव खुगा खोनासंनो बानोबो हागौ, थेवब्लाबो सिदा सिदि आफादगिरिनि बिथोन बादियै आं गसंबाय। आं मोनसे बाथ्राखौ जेब्लायबो सोमोनाङो, बे जाबाय बैसागो बोथोराव मेल खुंनानैहाय बाथ्रा खोनासंनाय। खारन बैसागो बोथोरा रंजानायनि बोथोर, मोसानाय मुसुरनायनि बोथोर। जोंनि हारिया दिनै जेसेबां रंजानाय बोथोरनि गेजेरावब्लाबो, जेसेबां मावनायनि गेजेरावब्लाबो, जायखिजाया समावनो गावनि हारिनि थाखाय साननायखौ जोङो दान्दिसेबो दोनथ'नो हाया। मानोना जोंनि हारिया दिनैसिम जुजिफुनाय हारि। जोंनि हारिया दासिम गावनि मोनथायखौ मोननो हाथ'वाखै। जोंनि हारिया दासिम अलखदाव थानाय हारि। बेनिखायनो जे राहा गैया, रंजानायनि बोथोरब्लाबो, मावनाय दांनायनि बोथोरब्लाबो, सान्दुं अखाब्लाबो, जायखिजाया समावनो दिनै बर'आ मा खालामनो गोनां जादों, दान्दिसे सम गावनि हारिनि थाखाय सावरायनो गोनां जादों। आरो बेनो दिनैनि बे बाथ्राखौबो फोरमायो। बैसागो बोथोराव गोबां जायगायाव थाङो आङो। देग्लाय बिसायख'थिनि थाखाय एसे उन जादों आरो दाख्लै बावै बारहुंखानि थाखाय एसे उसुबिदा जादों। थेवब्लाबो बे बोथोरनि जे रंजानाय बेखौ बयबो फालिदों आरो जेराव थाङो बेयावनो रंजानाय बाजानायनि एबा बैसागोनि बाथ्रा खोनासंनो लिङा, नाथाय हारिनि जा गांनाय उखैनाय, हारिनि जा मोन्थाय, हारिनि थाखाय जानांगौ सांग्रांथि, माहारियारि मोन्थायनि बागैसो बाथ्रा बुंनो लिङो। आरो बेनिखायनो आं सोमोनाङो। आं साबायखर बावदों थुक्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै मावथिफोरखौ, जे बेबादि रंजा बाजा बोथोरावबोदि हारिनि अलखद समखौ साननानै बेबादि दान्दिसे सम खोथा बुंनो थाखाय आंखौ लिंनायनि थाखाय। बैसागोखौ दिनै बोसोर जोंनि आबै आबौनि आगोलनि आजै आजौनि दिननिफ्रायनो खुंबोगासिनो दङ। दिनै आं गोदानै बैसागोखौ ओरै खुंनांगौ थोरै खुंनांगौ होनोब्ला बे मिनिथाव बाथ्रा जागोन। मानोना जोंनि हारिया बेखौहाय खुंबोगासिनो दङ, बोरै खुंनांगौ बेखौ मिन्थियो। नाथाय आं बेखौ बुंनो नागिरो फंनैसो बैसागोनि बागै, जे बैसागोआ माथो फोरबो आसलते। गोबाङा बुङो बेयो माबेबा मोनसे धोरोमजों लोब्बा गोनां, नाथाय जों बेखौसो बुंनो नागिरो जे बैसागुआ खुनु धोरोमजों लोब्बा गोनां फोरबो नङा। बे जाबाय मावनानै जाग्रा, आबाद खालामनानै जाग्रा फिसाफोरनि हारिनिसो बियो फोरबो। बे फोरबोआ, बैसागो फोरबोआ आबादजों लोब्बा गोनां फोरबो। जायफ्रा आबाद मावो, जायफ्रा खेथि खालामो, बिसोरसो बे फोरबोखौहाय खुङो। बैसाग दाननि गिबि समावहाय बेखौ खुङो। खारन बे समनिफ्रायनो मा खालामो, आबादनि थियारिखौ खालामो। ओरैनो नायोब्ला एसियानि, भारतखौ लाफानानै एसियानि गुबुन हादोरफ्रावबो बेखौहाय गावबा गावनि ट्रेडिसनेल बोसोर गोदान हिसाबै मानियो। खारन बिनिफ्राय मा खालामो, बोसोरखौ सानजेनो। थिग बेबादिनो रंजालि बैसागुखौ जोङो बोसोर गोदान होननानैबो मिन्थियो। बे बोसोर गोदाना ट्रेडिसनेल, जे हारिमायारि मोनसे गोदान बोसोर, बेखौ बरायो। लोगोसे आबादथिलियाव ओंखारनायनि सिगाङावनो रंजा बाजा, मोजां जाहाथे जोंनि आबादफ्रा जायो, जों जाहाथे मोजां आबाद मावनानै मोजां आबाद मोननो हायो, बिनि थाखाय मा खालामो, जोङो नुवाथारिनियाव
इसोरनियाव गसाइनियाव जोङो आर'ज खालाम आरो रंजा बाजायै बेनि उनाव जोङो खामानियाव मुखुब जासिगोन हालेवसिगोन माइ गायसिगोन दुब्लियाव थांसिगोन सम गैला बेवहाय बे समावनो जोङो रंजाखानानै लायो बर'फ्रा बेखौ हारिमायारि फोरबो एबा नेशनेल फेस्टिभेल हिसाबै मानिनो नांगौ बे खोथाखौ दिनै अनेक बोसोर बुंबोनाय जादों आरो जोंबो हास्थायो बेखौ जों नेशनेल फेस्टिभेल एबा हारिमायारि फोरबो हिसाबैनो फालिनांगौ बेखौहाय धोरोमनि खोथा नङा जे बेखौ फालिनायाव ओरैबायदि मोनसे नियम दंथारो बा फुजा होब्लासो ओरै खालामब्लासो ओरैहाय सिबिब्लासो बे माबाखौहाय फोरबोखौ खालामनो हायो बेबायदि जानो नाङा बेखौ गुबुन गुबुन नियमजों नाथाय बर'नि हारिमु हिसाबै बर'नि हारिमायारि फोरबो हिसाबैसो जोङो फालिनो नांगौ बेवहाय फालिग्राफ्राबो गुबुन साननो नाङा जायफ्रा फालिथ'वाखैमोन बिसोरबो गुबुन साननो नाङा नाथाय बेखौ जोङो गासैबो धोरोमनि सायाव लांनानै सोरबा ब्रह्म धोरोम सोरबा बाथौ धोरोम सोरबा ख्रिस्टियान धोरोम बायदिसिना धोरोमाव दं बेनि अनगायैबो सोरबा दिनै माबा सत्संग बायदिसिनाफोरावबो साइ बाबा थाइ बाबाफ्रावबो बर'फ्रा दंसै दिनै स' बेफोर गासैबो धोरोमखौ बारनानै we must celebrate as a national festival हारिमायारि फोरबो हिसाबै जोङो फालिनो नांगौ गोदो बे फोरबोआ बेबादि फिल्डआव एबा फोथाराव खुंजायामोन न'नि सिथ्लायावबो खुंजायामोन गामि सिंथारावबो खुंजायामोन बहा खुंजायोमोन बेखौ फोथाराव खुंनाय जायोमोन होनो गेदेर गोलाव पण्डितफ्रा बेखौ बुंलांदों जे फोथाराव खुंनायनि ओंथि दङ मानो फोथाराव दुब्लियाव खुङोमोन जे दुब्लियाव बैसागोबो मोसागोन खेराइबो मोसागोन सप्ताबा गाहाम 7 दिनसो बे बैसागोखौ खुङोमोन होननानै बुङो खाम जथा सिफुं दामनानै दुब्लियावनो हर सान मोसा मोसा बे फोरबोखौ खुङोमोन मोनसे समावहाय गोदो गोदाय बेनि ओंथिया बेनो जे दुब्लियाव जेब्ला मोसायो गाग्लि गाग्लि मोसायो मानसिनि आथिंनि आफाखि नांनानै थाबोयोब्ला जेरावहाय बे आफाखि नाङो बे हायाव हासार जायो बेवहाय बे आसाजों जे मानसिया गाग्लि गाग्लि बाज्ल' बाज्ल' मोसागोन सप्ताफा गाहाम दुब्लियावहाय आरो बेयाव खेथि खालामोबा आबाद खालामोबा जाहाथे जोंनि आबादा मोजां जायो बे मिजिंजों मा खालामोमोन दुब्लियावनो बे फोरबोखौ फालियोमोन आरो जाहाथे जोंनि गायनाय फुनायफ्रा मोजां जायो जाहाथे मोजां आबाद मोननो हायो मोजां फसल मोननो हायो बेखौ अबंलावरिनियाव आर'ज गाबोमोन बेवहाय जायखिजाया जाया आबाद खालामो बे आबाद खालामनाय मानसिफोरनियानो बेखौ फालियोमोन बेवहाय बर'फ्रा जायखिजाया धोरोमावनो दाथाथों मानो जों आबाद मावाबा मोनजाया जों बयबो हालेवो जों बयबो माइ गायो अब्ला जोंहा बयहाबो हाजों सोमोन्दो दङ जोंहा बयहाबो दुब्लिजों फोथारजों सोमोन्दो दङ अब्ला साफ्रोमबो बर'आ बे फोरबोजों सोमोन्दो थानांगौ बेवहाय धोरोमनि बाथ्राखौ लाबोनानै जोङो जोंनि गोसोफोरखौ फिसा खालामाब्ला मोजां दिनै असमियानि जिथु बिहु असमिया सोदोबनि बिहु बे एक्चुअलि बे हारसाफोरनि नङामोन बेखौबो लिरनाय दङ पण्डितफोरा रिसार्च खालामनानै लिरनानै गालांदों जे बे बिहु सोदोबा बोरै फैनाय दा जे बिराद गिदिर जोङो बे बैसागु बोथोराव रेडिअ अन खालाम टिभि अन खालाम पेपार नाय जि नाय जेरावबो खालि बिहु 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 नङा होमबा थ' बे बिहुआ बहानिफ्राय फैनाय दा बिहु सोदोब बे बिहु सोदोबानो बर' अरिजिन बर'निफ्राय सोलाव लानाय सोदोबसो खारन हारसाफ्रा बे फोरबोआ गैयामोन हारसाफ्रा अरिजिनेलि हालेवामोन आबाद खालामग्रा नङामोन ओंखाय बिहुनि ओंथिया जाबाय बि आरो हो बिहु जिथु অসমীয়া শব্দ সেইটো বহুতেই ৰিচাৰ্চ কৰি গৱেষণা কৰি সেইটো কৈছে মই কোৱা কথা নহয় যে এই অৰিজিন বিহু শব্দটো আহিছে বড়ো শব্দ বি আৰু হো বি মানে পূজা হো মানে দিয়া বিহুৰ বতৰত এই পূজা আৰু দিয়া এইটোৱে বিহু যে मागिनाय मागिनो थाङा होमबा बिबथिङा होमबा मोसा मोसा न'खर न'खर गिदिङो बेनिफ्राय गिरिफ्रा फैसा थाब्ला फैसा हरो फिथा सिथाव थाब्ला हरो जेबो गैयाब्ला दाउ खाथाखौ बिदै दैदोंब्ला बेखौब्लाबो हरोमोन जे माबा मोनसे होथारनो नांगौ फैब्ला मोसानो फैब्ला मागिनो फैब्ला उन्दैया उन्दैनि ग्रुप जानानै थाङो सिख्ला सेंग्राफ्रा आलादा थाङो बोराय बुरैफ्राबो खम नङा बिसोरबो ग्रुप जानानै मोसानो थाङो मागिनो थाङो हरख'लायनो हायो स' बेबायदि बिनाय
बिनो थांब्ला होथारनाय बि आरो हो बिनाय आरो होनाय बे जाबाय बैसागोनि मोनसे एंगार हायै केरेक्टारिस्टिक एबा बৈशिष्ट्य तो बे बिनाय आरो होनाय बि आरो हो बे सोदोबनिफ्रायसो असमिया सोदोब बिहुआ फैदों होननानै जों मिथियो बेयो जों बा आं बुंनाय खोथा नङा बेखौहाय रिसार्च खालामनानै एबा नायबिजिरनानै मोननाय बाथ्रासो बेवहाय दा जों माखौ क्लियार जाखो जे बिहुआ जोंनि बैसागोआ जोंनि जों नामखौ बेखौ बैसाग दानजों लाखिबाय आरो बिथांमोना बर'नि बे बिहु सोदोबजों बेखौ लाखिबाय किन्तु बे फोरबोआ हले जोंनि फोरबो एबा बर'फोरनिसो फोरबो बेवहाय बेखौ जोङो धोरोमनि लाइनाव लाङालासिनो जोंनि हारिनि फोरबो होननानै जोङो गनायनानै लानो हाथारनांगोन आरो लानांगोन नङाब्ला दिनै गासैबो जिनिसफोरखौ जोंनिफ्राय लांगासिनो दङ गुबुना दिनै जोंनिफ्राय साबसिन हामसिनै बिथांमोना गुबुनफ्रासो दिनै बिहुखौ खुङो सारा भारताव दिनै आसामनि बिहु होनब्ला बयबो मिथियो बैसागो होनब्ला बयबो मिथिया मानि थाखाय जोंना खुंनाया खम जादों मानि थाखाय जों बेखौ धोरोमखौ लानानै नारला नारलि खालामदों जों मायबा मायबा सानफ्लांदों बेनि थाखाय मा जादों बे जिखिनि मिथिजानांगौमोन बेखिनिया मिथिजायाखै दिनै गुबुना बेखौ ओरैबायदि गोजौ थाखोआव लांनानै ओरैबायदि गुवारै खुङो बेनिखाय बिसोरनिखौ मिथिजोबदों जोंनिखौ मिथियाखै बेवहाय आं बे समाव अफकर्स आं दुलाराय बर' फरायसा आफादखौ आं साबायखर बावो बिथांमोना सेन्ट्रेलि मोनसे थांखि लादों जे गासैबो आनसलिक दख'राफ्रा बेखौ खुंथारनो नांगौ गामियाव खुङो खुङा बे आलादा खोथा किन्तु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेबायदि मोनसे थांखि लानाय जादों जे खुंथारनो नांगौ मोनफ्रोमबो दख'रायाव नङाब्ला जोंहा गोबां जिनिसा गैया जालांदों खुङोब्लाबो जानाय लोंनायावल' मुखुब जेबो गैलिया किन्तु गुबुना मालाय बेखौ गोजौ थाखोआव लांगासिनो दङ डेभेलप खालामगासिनो दङ मडार्नाइज खालामगासिनो दङ गोदान महर होनानै बयजोंबो नाजावजाथाव खालामगासिनो दङ दिनै बैसागो फैब्ला आमेरिकायावबो हारसाफ्रा बिहु खुङो इंलेन्डआवबो बिहु खुङो दिल्ली मुम्बाइआवबो खुङो बेवहाय जोंना दिनै गामियावनो खम जालाङो बेवहाय आइफोर आफाफोर जों जोंनि थामोनथाखौ रैखा खालामनोब्ला जों हारिनि सिनायथिखौ रैखा खालामनोब्ला गुबुनजों बांसिनै बांसिन मिन्थिजानोब्ला जों जोंनि जिथु फोरबोफोर दङ बेफोरखौ जोङो ब्रा ब्रायैनो खुंनांगोन आरो गोजौ थाखोआव लांनो थाखाय नाजानो नांगोन खालि जानाय लोंनायानो नङा जों बेखौहाय एसे गोदानथि महर होनानै गुबुनजोंबो जोङो नाजावजाथाव एक्सेप्टेबल खालामनो नांगोन आरो नायथावबो खालामनो नांगोन अफकर्स दिनै गुबुननि बैसागोआ स्टेजाव थांबाय दिनै हारसानि बैसागो होनोब्ला जों मा नुयो हारसानि बिहु होनोब्ला हरफा गाहाम सोरबा मेथाइ खनगिरिफोरखौ लिङो घन्टा घन्टा मेथाइ खनो ओमफ्राय रायजो राजाया हरफा गाहाम जिरायनानै नायो बेनो बिहु नाथाय जोंनिया बे नङा किन्तु दा एफा एफा जाहांदोंसै जे हराव साब्रै साबा आर्टिस्ट लिंनानैहाय हरसे गाहाम मेथाइ खननाय बे जाहांदोंसै नाथाय जोंनि जिथु ट्रेडिसनेल वे जों रंजानाय मोसानाय दामनाय बेखौ जोङो दा नागारथारा जोंनाव आं दाख्लै बावै मोननै माबा गादों बेवहाय मोनसेयाव नुबाय 12 बोसोरिया गथ'आ खाम दामदों 11 बोसोरिया हिन्जावसाया खाम दामदों 14 बोसोरनि सेंग्राया खाम दामदों सिख्लाफ्रा मोसादों सेंग्राफ्रा मोसादों आरो दाबसेयाव नुबाय माबा मा होनना बुङो मबाइलाव दामनानै मोसादों तो माबे आसोल बैसागो जाखो तो जों बैसागोआव जों दामनांगोन गावनो खननांगोन गावनो बे गोसोनिफ्राय ओंखारनो नांगोन बे गोसोनिफ्राय ओंखारनाय रंजानाय अब्लासो जों बेखौ नंगुबै ओंथियाव फालिनाय जागोन बेवहाय बैसागो बोथोराव मोसायोब्ला दामनानै गावनो दामनानै मोसानाय खाथियावहाय गसंनानै दामनानै मेथाइ खननानै जोङो मोसानो हानांगोन अब्लासो जोङो जोंनि हारिमुखौबो लाखिनो हागोन नङाब्ला बै सोरबा स्टुडिअ रेकर्डिं खालामबाय बेखौनो दामबाय कारेन्ट थांब्ला गेजेरावनो जनानै थानांबाय बन्द जाब्रबबाय गावहा खुनु मिउजिक एबा दामनाय देनायनि मेथाइनि जेबो रोंगौथि गैलिया बेफोरखौ जों जाहाथे खालामा बेजों जोङो जेबो फेहेरनो हानाय नङा बेजों जोङो जोंनि हारिमुखौ गोजौआव लांनो हानाय नङा
सोरबाया जोंनि हारिमुखौ फेहेरनायाव दिनै सोरखारा सहाय खालामाखै बे आलादा बाथ्रा, किन्तु जों नाजानो नांगोन। अब्लाना जोङो सोरखारनियाव बेखौबो जोङो बिनो हागोन जे जोंनि हारिमुखौ फेहेरनो जोङो नैबेखौ जोंनो गोनांथि दङ। बेयावहाय जों नाजानो नांगोन, साफ्रोमबो सोलोंनांगोन बैसागुनि मेथाइ खननो, साफ्रोमबो सोलोंनांगोन। सेंग्राफ्रा सिफुं सुनो, दानाथ' मा सेंग्रा सिख्लाफोरानो खाम दामोसै, सिख्लाफोरानो सिफुं सुयो, सिख्लाफोरानो सेरजा दामोसै दानिया। बेवहाय सेंग्राफ्रा थाब थाब सोलोंना लानाया मोजांसैसो, नङाब्ला सिख्लाफ्रा सोलोंजोबसै। आरो ओरैनोबो बयबो रोंखानो नांगोन बेखौहाय बर' हिसाबै। स' आं बैसागुनि बागै बारा बुङा।